एम अख्राङा सोर आरो बर'फोरहा बिटिआर रेकर्ड खालामखांनायनि उनाव मा मुलाम्फा जाखो आरो मा खहा जाखो, मा मोनखो आरो मा गोमाखो, नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिलांनो हागोन लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, भिडिअआ गोलावबो जानो हागौ आरो चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै आंखौ सापर्ट खालाम। नोंथांमोननि गेजेराव आं बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअखौ शेयार खालामनो नाजागोन। हाय, आं एम अख्रां बर'। दिनैनि थाखाय बेनो आंनि सिनायथिया, आंनि मुंल'। दिनै बिटिआर रेकर्डस बेखौ लानानै सावरायनो नागिरदों। दिनै 27 जानुवारि, बोसोरबा जाबाय ग्रोब दिनै जों बिटिआर रेकर्डआ। मा मोनखो मा खोमाखो बर'फोरा बे रेकर्डनि जोहै बेखौ सावरायनो नागिरदों। गोबाङा दिनै सेलिब्रेट खालामदों, गोबाङा दिनै मा होनो बेखौ सेल्फ एक्लेमेशन, गावसोरखौनो बाख्नायना लागासिनो दङ दिनै। नाथाय आं बेखौसो बुंनो नागिरदों, बिथां बै समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि प्रमद बर' आरो दिनैनि बिटिआरनि चिफ प्रमद बर', बिथाङा बिटिआर रेकर्डनि जोहै बर'फोरनो मा होखो होननानै जुदि जों दिनै सोङो, कुइसन जुदि रेज जायो जोंनि गेजेराव, बिनि फिननाया जागोन फोथाय खेबस'। दिनैनि सानखौ आङो फोथाय खेबस' सान होननानै बुंदों। जोंनि गेजेराव क्रिटिसिजम जानांगौ, मोनसे उदाङै बाथ्राफोरखौ सावरायनायनि आबहावा मोनसे सोरजिनांगौ। बेखायनो सोरजोंबा राय जागोन होनना मिथिखासेयावबो आङो बे सावरायनायखौ सावरायदों आरो दिनैनि सानखौ फोथाय खेबस' सान होननानै बुंदों। फोथाय खेबस' सान मानो बुंदोंबा, फोथायनाय जिनिसा बिराद आलादा बुस्थु। खेबसे जुदि गोमायो बेखौ मोनफिननाया इजि नङा। आङो मोनसे एग्जाम्पल होनो नागिरदों। आंहा सासे लोगो दङ, डक्टर लोगो, गुवाहाटियाव GNRCआव, बिराद गिदिर डक्टर आरो। जों बिदिनो, बिथाङा आल्ट्रा एसामिस नेसनेलिस्ट, आंबो आल्ट्रा बड' नेसनेलिस्ट। नाथाय आं रावनिबो एगेन्स्टबो नङा, बे आलदा खोथासै। सानसेखालि आं बुंदोंमोन बिथांखौ जे सार, जियानो जि जाया मानो बर'फोरा नाथाय बड'लेण्डनि खोथा बुंबाथाय, बड'लेण्डनि बाथ्रा फैबाथाय बयबो खौसे जायो, जेसेबांखि जि जायामोन होननानै आं बेखौ बुंदोंमोन आरो। बिथाङा अब्ला आंखौ बुंदोंमोन, माने তোমালোকক আজিলৈকে কোনেও ঠগোৱা নাই যে होननानै बुंदोंमोन आरोखि। माने আমাৰ অসম একৰ্ডৰ পৰা जितु हल, तार पिछर पराय बिसाकबो हेरुवाय गल, बेखौ बिथाङा होनदोंमोन। माने बिथांमोना आसाम एकर्डनि उनाव आसुनि जायफोर लिडार बै समनि दैदेनगिरिफोरा असमियाफोरखौ जाबादि थगायबाय, एजिपि सरकार दाबाय माबाय, बिनि उनाव बिथांमोना फोथायनाया, लिडारशिपनि फारसे फोथायनाया गैया जालांदोंमोन। बेबायदि सेम बुस्थुआ दिनै जोंनियावबो जामारबाय आरोखि। जेला फोथाय जायो, जोङो थांनाय 2010 निफ्राय नामा बड'लेण्ड मुभमेन्टआ जागायफिनबाथाय जाबायदि बर'फोरा बारसोमदोंमोन, खुनु पलिटिकेल पार्टियाव, सोरबा पलिटिकेल पार्टियाव थाबाबो बिसोरबो बड'लेण्ड मुभमेन्टनि समाव थांफायोमोन, हानायखिनिखौ हेफाजाब होलायोमोन। बेनो जोंनि मामोन सेन्टिमेन्टमोन नालाय। दा दिनैनि खालाराव ओरैबायदि जानानै दङ, दिनैनि खालाराव जुदि भुमकानि बायदि बिराद गिदिर मुगैथाव मोनसे गें रेपनि इन्सिडेन्ट जायो, गायदे हेलेना मोन बायदि सोरबा बर' आइजोखौ जुदि गाबोन गावथारफिनो, सुजित नार्जारि बायदि सोरखौबा जुदि गाबोन लामायाव जमनानै बुथारो, गहपुरनि बायदि जाथाय जुदि जाफिनो, जेराव बर' फिसाफोरखौ हरनि गेजेराव न' सावना होदोंमोन, बुथारदोंमोन, बेखौ बेरेखा खालामनानै जुदि गाबोन सोरबा प्रटेस्ट खालामो, सोरबा जुदि लिड लायो, अब्लाबो बर'फोरा बै लिडारखौ दाबायदियाव फोथायनाय नंला। फुललि आरो दै, समनि थाखाय, समनि थिननायाव एसे उफाय गैया, बिनि खिबुखौ थांफागोन, नाथाय बेखौ फुललि रावबो फोथायनाय नङा। दिनैनि खालाराव जुदि सोरबा बड'लेण्डनि खोथा बुंफिनो, रावबो फोथाया, बे हाबना थाबाय। बेखायनो आं बुंदों, प्रमद बर' बिथाङा बर' हारिनो मा होखो होननानै बुङोबा, प्रमद बर' बिथाङा बर' हारिनो फोथाय खेबस' होबाय बिटिआर एकर्डनि जोहै। आरो बिथांमोना दिनै बिराद गावसोरखौनो बाख्नायना लागासिनो दङ। मा बाख्नायना लागासिनो दङ? पिस एकर्डनि खोथा बुंगासिनो, पार्मानेन्ट पिस होनना बुंगासिनो। पार्मानेन्ट पिसआ मा बुस्थु? बे पार्मानेन्ट होननाय मा बुस्थु दङ बे बुहुमाव? जों पार्मानेन्ट नङा, जेबोनो पार्मानेन्ट नङा। बिथाङा इन्डिभिजुवेलि नायोबाबो बिथांनि न' पार्मानेन्ट होननाय माबा जिनिस दङ नामा? बिथाङा मोनसे समाव बिराद गरिबमोन, दिनैथ' बिथाङा गरिब जाना गैला।
पलिटिकेलि सोरबा गाज्रि मोनलायनो हानाय बेखौ बुंबाथाय बाट बे बिटार ट्रुथ बिथाङाबो मिथिगौ बिथांनि लेफ्ट राइटआव थाग्राया मिथिगौ बिथाङा बिराद गरिबमोन खिन्थु गरिब नंला चेन्ज जायो बुस्थुआ हा बे पार्मानेन्ट जेबो जिनिस थाया हमना ला न'खर गंसेयाव बिसि फिसानि गेजेराव नांलायनाय जायो मालाबा अनलायनाय जायो मालाबा गावनि फिसाला फिसाजों नांलायनाय जागोन मालाबा बिमा बिफाजों नांलायनाय जागोन मालाबा बिदा फंबायनि गेजेराव नांलायनाय जागोन नाथाय फिन लोगो जाफिनो दान मोनसे गाहाम माथो रायलायालासिनो थायो बिनि उनाव लोगो जाफिनो स' पार्मानेन्ट होननाय जेबो जिनिसानो गैया थ' बिथाङा मा पार्मानेन्ट पिसनि खोथा बुंगासिनो दङ बेखौ बिथांमोनासो मिथिसिगौ आरो पिसनि खोथा बुंगासिनो पिसखौ सोर साबेसे बर'आ फिल खालाममारदों दिनै सोरबा बुंलायगोन पलिटिकेल एंगेल लाबोलायगोन बाट जोंथ' पलिटिकेल एंगेलनिफ्राय खोथा बुङाखै दिनै जायफोरा बे एकर्डआव साइन होदों बिथांमोनानो माथो नारा नाथा दिनै एनडिएफनिनो 6 जनसोआ दिनै जेराव दङ दाबो रन्जन दैमारि बिथाङा सासे सिगनेटारि एबार बिथांखौ बिथांनि मावनाय दांनायखौ सोरबा सापर्ट खालामो खालामा बे उननि बाथ्रासै नाथाय बिथाङाबो बर' हारिनि थाखायनो नांथाबनानै एकर्डआव साइन खालामबाय नाथाय बिथाङा जेलाव दङ होमबा बिथाङा बोरै पिस फिल खालामगोन बिथाङा पिस फिल खालामगोन बिथांनि फेमिलिया बोरै पिस खालामगोन बिथांमोनाबोथ' बर' बिथांनि फल'वारफोरा बिथाङाबो फल'वार दङ बिथांनि आइडियलजिखौ फल' खालामग्राफोरा बोरै पिस फिल खालामगोन दिनै जायफोरा गावनि फिसाफोरखौ खोमानांबाय बड'लेण्डनि मुङाव फंबाय बिदा फिसाय बिबथै बिमाय बिथांमोना पिस खालामदों नङा बिथाङा सोरनो सोंहैदों पिसनि खोथा बुंगासिनो दङ स' गावनि पलिटिकेल एजेन्डानि थाखाय पलिटिकेल इन्टारेस्टनि थाखाय पिस फैदों होननानै हस्ति खालामनानै बेखौ मानसिखौ इट्स लाइक मा होनो बेखौ स्मुथ डिक्टेटरशिप दम होनानै डिक्टेटर खालामो डिक्टेटरशिपआ बेबायदि नाथाय बिथाङा बिराद गोदै गोदै रावजों बेखौ डिक्टेटरशिपखौ खालामगासिनो माने पिस फैदों होननानै पिसआ बिदि जिनिसानो नङा बुहुमनि गासै हिस्ट्रि हिउमेन हिस्ट्रियानो बेबायदि पार्मानेन्ट जेबो नङा बेहाय आरो कनफ्लिक्टआ जेरावबो थाखायो दा नों कनफ्लिक्टखौ जुदि बुंना लाबाय थायो जों बिदिमोन बोरै जानो होमबा दिनै मानसिफोरखौ मानो मिन्थियाखै बिथाङा पिसनि मुङाव दिनै लिटारेचार फेस्टिभेल खुंदों लिटारेचार फेस्टिभेलखौ लानानै बिथांखौ आं बुंगासिनो दङ मा सोर साबेसे जोंनि जायफोरा सेक्रिफाइस खालामखो बिथांमोना पिस फिल खालामदों बेखौबो साननांगोन बिथाङा बेखौ साननो सम गैया बिथाङा गावनि स्टाइलाव दिनै बड'लेण्ड मुभमेन्टआ मानि थाखाय सुरु जादोंमोन इसिबां बर' फिसाया मानि थाखाय बुथार जाखो दिनै जेसेबां जि बुं बायदि बायदि हारिनि गेजेराव कनफ्लिक्ट मोनसे थाखाबाय थायो रासियान इउक्रेनियान दिनै पेलेस्टाइन बुं इजराइल बुं आमेरिका बुं मिडल इस्ट बुं जेरावबो बे थाखाबाय थायो थ' जोंनि गेजेरावबो जों जि हालामाव दङ जों जि स्टेटआव दङ बेहायबो जों बयबो मिथिगौ जोंहा असमियाफोरजों माबा मोनसे कनफ्लिक्ट थाखाबाय थायो गोसो सिङाव माबा मोनसे गोरोबलाय थाखाबाय थायो दिनै नाथाय बे असमियाफोरा जोंखौ गादबदोंमोन असमियाफोरा जोंखौ फोजोबनो नाजादोंमोन आरो बिनि बेरेखा खालामनानै बिनिफ्राय बासिनो थाखायनो दिनै बर' थुनलाइ आफादा मोनसे मुभमेन्ट जागायदोंमोन बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फानि दैदेननायाव मोनसे मुभमेन्ट जागायदोंमोन नाथाय दिनै जायफोरा जोंखौ गादबनानै जोंखौ फोस्रांनो नाजादोंमोन बिथांमोननि आथिं सिङाव थांफिनगासिनो बिथाङा जोंखौ लांनो नाजागासिनो दङ जों बुङाखै जे असमियाफोरजों नांलायबाय थानांगौ होननानै जों बिथांमोनजों गोरोबनाङा होननानै बुङाखै नाथाय गोरोबनायनि ओंथियाथ' बे नङा जे जों बिथांमोनजों गादब जानांगौ दिनै बिथांनि सरकारनि मोनफ्रोमबो प्रग्रामाव दिनै बिथाङा जातीय संगीतखौ दामो अमुरा पुनार देश होननाय जातीय संगीत दङ राष्ट्रीय संगीतखौ मानो दामा जन गण मन अधिनायक बेखौ मानो दामा बेथ' जोंनि नेशनेल एन्थेम बेखौ अल अभार इन्डिया दामो नाथाय बिटिसिआव बिथाङा बेखौ मानो प्रिफार खालामासै जेराव दिनै आसामाव बिटिसि गभर्नमेन्टआ बिजेपि गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्टआ बिथांमोनानो जायखिजाया प्रग्रामाव नेशनेल एन्थेमखौ दामो बिथांमोना बन्दे मातरम दामो होमबा दिनै बिटिसिआव बिथाङा मानो नेशनेल एन्थेमनि सोलाय जातीय संगीतखौ इसेबां प्रिफार खालामबाय थाखो गासिबो पलिटिकेल एंगेल थ' बिथांनि पलिटिकेल जा इन्टारेस्ट बेयावथ' जों थाबाय थानो हाया दा दिनै जोंखौ सोरबा बुंनो हानाय हेडमंगार होननानै मोनसे समाव बेखौ जोंखौ असमियाफोरा बुंदोंमोन दिनै जोंनि गेजेरजोंनो बिथांमोना बुंगोन जेबो गिदिर खोथा नङा आरो जोंहा दिनै बिटिसिनि जा डिपुटि चिफ बिथाङा बुंदों जाहैबाय मा बिटिआर एकर्डआ बिथांनि मथेबा 90% मावफुंजाबायनो मिनिथाव बाथ्रा मा बिथांमोननि दफाया मावफुंजाखो बिटिआर एकर्डनि दिनैसिम
दिनै बिथांमोना एसटि स्टेटासनि खोथा बुंदोंमोन कार्बि आंलंनि बर'फोरनि थाखाय बे जानायनि चान्स दं नङा माब्लाबा पसिबल बे हागोन बेखौ खालामनो देखायदों बिथाङा जा 60 कनस्टिटुएन्सिनि खोथा बुंदों बेखौ हामारगोनफा हागोन बेखौ खालामनो देखायथों हायोबा मोजां दिनै बाउन्ड्रि इनक्लुसननि खोथा बुंदोंमोन हामारगोन रियेलि प्रेक्टिकेलि इलेक्शनसिम जा बिटिसि एकर्ड इलेक्शन फैगासिनो बिथांमोननि जा रादाय जा लिरनाय दंमोन माया माफुंजाखो बेहाय दिनै इउनिभार्सिटिनि खोथा बुंदों मिनिथाव बाथ्रा दहाय बिथां प्रमद बर' बिथाङाबो बुंफिनदों गावनि माबा मोनसे भाषणाव आं खोनासंदोंमोन माने इउनिभार्सिटिनि खोथा बुंदों जा क'क्राझार गभर्नमेन्ट कलेज बे इउनिभार्सिटि जागोन बिनि खोथा बुंबाय थिग दङ बेखौथ' स्टेट गभर्नमेन्टआ खालामदों बे बिटिआर एकर्डआव लिरनाय गैयामोनथ' बिथाङा ओमफ्राय बुंदों आरो मायबा बिदोंमोन तेजपुराव जाबाय डिब्रुगड़आव जाबाय बेखायनो जों सेन्ट्रेलखौ बिगासिनो दङ होननानै बेहाय बिनांगौ मा दङ बेथ' एकर्डआव दंखायो मानो जायासै एकर्डनि मथे दिनै नब'दयानि खोथा बुंदोंमोन मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव जानांगौ तामुलपुराव जायासै दाख्लैबो डिक्लेयार खालामबाय जायासै आरो थाखानाय डिस्ट्रिक्टफोरावबो आरो मोनसे माबा बुंदोंमोन बिथांमोना मानो जायासै थ' मानसिखौ डाइभार्ट खालामनो थाखाय जोंनाव बिराद बुथारलायनाय हिंसा दङमोन दासो पिस फैबाय होननानै बिथांमोना डाइभार्ट खालामनो थाखाय पिसआव लांगासिनो पार्मानेन्ट पिस होननाय जेबो जिनिसानो गैया बेहाय आरो बै समाव जुदि दावराव जादोंमोन मानि थाखाय दावराव जादोंमोन जि समाव राजबंशीफोरा एसटि स्टेटास बिदोंमोन 6 कमिउनिटिया जेला एसटि स्टेटास बिदों बेखौ बेरेखा खालामग्रा मानसिया सोरमोन टप सोरमोन बेरेखा खालामो जेंग्राया बेखौथ' बिथांमोनासो खालामदोंमोन प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव खालामदोंमोन एगेन्स्ट अल दा टाइम होमबा बै समाव दावराव सोरनि थाखाय जादोंमोन बेखौ लानानैथ' दिनै बर'फोरनि माने बेरेखा जालांदोंमोन सोरबा लिड लाबाय बिनि उनाव दस्रा जाथिफोराबो बेहाय माबा थांनानै एकजुट जाहैदोंमोन मानि थाखाय जेब्ला एसटि स्टेटासखौ अपोज खालामबाय थाबाय प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव स' नायनो थाङोबा दिनै बिथांमोना बै समनि खोथा बुंगासिनो बै समाव दावराव जायोमोन होननानै दावरावखौ सोर खालामदोंमोन थ' बे बाथ्राफ्रा बेफोर बेखायनो दिनै आङो खावलायनो सानदों दुलाराय बर' हारिखौ बयखौबो दिनै सोरबा बुंदों बिथांमोना आउट अफ बिटिआरनि होननानै थिग दङ नाथाय नोंथांमोनखौबोथ' बिटिआरनि उइदिन बिटिआर सोनायनि खोथा दङमोन मानो सोआसै BKWSआव दिनैसिम मानो बाउन्ड्रिया जायासै मानो दिनैसिम इलेक्सना जायासै बोसोरबा जानोसै थ' बेफोरखौ साननांगोन आं बेखायनो दुलाराय बर' हारिखौ आङो बुङाखै जे आंखौ ब्लाइन्डलि आंनि बाथ्रा खोनासं आंखौ फोथाय होननानै बुङाखै आं जास्ट नोंथांमोनखौ साननो थाखाय होनदों प्रमद बर'आ आगोल आबसु समाव मा बुंदोंमोन बेखौथ' बाद दोन नोंथांमोना थांनाय बिटिआर एकर्डआव जि दफा दङ आरो बिनि उनाव बिथाङा जायफोर बाथ्राखौ बुंबोगासिनो बेनि बेसेबां बाथ्राया चेन्ज जाखो दिनैसिम बे बाथ्राफोरखौ नोंथांमोना एसे साननानै नाय आंखौ फोथायनो नाङा आं बुंनायखौ लानो नाङा आंखौबो माने बे सानद्रि बायदि नोंथांमोना बेखौ बेबायदि खालामनानै सालिनानै बेखौ नाय आं बुंनाय बाथ्रायाबो सैथो नंजोबाबो जानो हानाय नाथाय नोंथांमोना एसे अबजार्भ खालाम एसे स्टाडि खालाम नायबुजोब दिनैनि साना बर'फोरनि थाखाय फोथाय खेबस' सान नंगौ नङा बेखौबो साननानै नाय बेखायनो आं मा बुंदों माने भगबान रावबो नङा मानसि प्रमद बर' बिथाङाबो मानसि भगबान हिसाबै दाला बिथांखौ गोरोन्थि बिथाङाबो मावदों आरो मावबायबो थागोन गोरोन्थिखौ गोरोन्थि होननानै एसे बुंनो सोलों आरो दिनै जा आसामिसनाइजेसननि जा प्रसेस बे प्रसेसा दिनै मालाबानिफ्राय जागायगासिनो मालाबानिफ्राय नाजागासिनो नाथाय हायाखैमोन बर'फोरखौ बेखायनो दिनै जोंनि मानसिनि गेजेरजोंनो जोंनि मानसिनि हेफाजाबजोंनो बेखौ खालामगासिनो आरो बिनि दिनै आसामिसनाइजेसननि जा मा होनो पस्टार बय बर'फोरनि गेजेराव बिथाङानो जाहैबाय प्रमद बर' बिथां दिनै बिथाङा जेरावबो असमियाखौ सिगाङाव दोनाबानो जाहैया बे गेजेरावनो जोंनि तामुलपुर हायार सेकेन्डारियाव जाबाय दावराव मोनसे गेटखौ लानानै तामुलपुर हायार गेटखौ लानानै बेहाय मा जादोंमोन माने बर' लिरखानायखौ गोजौनि सिरियाव बर' लिरखानायखौनो लाइन मोनसे जाखाबायमोन बेखौनो जों दङ आं दङ आं बिनि एलुमनि XGS आं तामुलपुर हायार सेकेन्डारिनि लिरखानायखौनो खोमोरफिननानै दावराव जानानै बिथाङा जोंनि बे एक्सननि थाखाय जों बेयाव रल लानायनि थाखाय बर' रावा गोजौआव थानांगोन रल लानायनि थाखाय बिथाङा जोंखौ गाज्रि मोनबावदों बायदि मानसिनि सिगाङाव बिथाङा जोंखौ बुंहरबावदों
हा बेल'सो हारि अनो नामा बेहाल'सो सेन्टिमेन्ट दङ नामा होननानै अब्ला दङबा दिनैसिम मानो बर' रावा गोजौआव थायासै जोंथ' बुङाखै आसामिसखौ होनाङा होननानै जोंथ' बुङाखै आसामिसखौ नासय होननानै नाथाय बिथांनि मोनफ्रोमबो प्रग्रामाव दिनै मानो आसामिसा गोजौआव थायो एसामिसा फार्स्ट प्रिफारेन्स मानो मोनो बे बाथ्राखौ बर'फ्रा साननायथों मानो साना बे बाथ्राखौ बेखायनो आं बुंदों बिथाङा जाबाय दिनै एसामिसनाइजेसननि जा प्रसेस बर'फोरखौ लानानै बिनि पस्टार बया जाहैबाय बिथां प्रमद बर' जिबायदि बर' नेसनेलिजमनि पस्टार बया जोंहा सानसुमा हुंगुर बैसुमुतियारि बिथां बेबायदि आसामिसनाइजेसननि प्रसेसनि पस्टार बया जाहैबाय प्रमद बर' बिथां बेखायनो आङो गोलाव जाबाय भिडिअआ थेवबो एसे सावरायनांगौखाय एगेन जोंना नेटवार्क प्रब्लेम मा दफाफोरा मावफुंजाखो जायासै सेन्ट्रेल इउनिभार्सिटिया माब्ला जागोन आरो सेन्ट्रेल इउनिभार्सिटिनि थ्रुयै बिथाङा बर' हारिनि खोथा बुंगासिनो मा लाब जागोन बिथाङा दहाय बुंदों माबा सिनेमा हलनि खोथा माबा आगोललायनो जेबो पलिसि गैयामोन भिजन गैयामोन दा बिथाङा बर' सिनेमानि माबा भिजननि खोथा बुंदों मा बानायखो मोनबेसे सिनेमा बानायखो थांनाय समफोराव मोनबेसे सिनेमा बानायनो बिथाङा फान्ड होखो मोनबेसे सिनेमा बानायनो थाखाय बिथाङा स्क्रिप्टखौ मा बिथाङा सिलेक्सन बर्ड दानानै सोरनि माबायाव लिडारशिपआव सिलेक्सन बर्ड दानानै सायख'नानै बर' सिनेमा बानायहैखो सोर साबेसे बर' गेदेमानि सायाव बानायहैखो मोनबेसे डकुमेन्टारि फिल्म बानायहैखो ना बेफोरखौ साननायनि सम फैबाय बर'फोरा सिनेमानि खोथा बुंदों नालाय सिनेमा हल बुंदों बिथाङा सिनेमा हल बानायदोंनो बर' सिनेमाखौ देखायनो थाखाय होमबा मा बे सिनेमा हलाव असमिया सिनेमा देखायनो नङा बिथाङा नामा बिथाङा असमिया सिनेमा देखायबाथाय देखायनाङा होनगोन नामा हिन्दी सिनेमा देखायबाथाय देखायनाङा होनना बुंगोन नामा अनलि बर' सिनेमा देखायगोन बेहाय नामा स' हारिखौ लाफाना बेबायदि खोथा बुंगासिनो दङ बेखायनो बर'फोरा बेखौ साननो जाबाय साननांगौ सिनेमायाव मोनबेसे सिनेमा बानायखो थियेटाराव मा खालामखो दिनैसिम बर' थियेटारनि थाखाय मा खालामखो बिथाङा थ' बर' थुनलाइगिरिफोरनि थाखाय मा खालामखो लिटारेचार फेस्टिभेल खुंदों नंगौ बेनि अनगायै मा खालामखो लिटारेचार फेस्टिभेलजों मा मुलाम्फा जागोन बर'फोरा आरो दिनै डकुमेन्टारि फिल्मनि खोथा बुङोबा दाखालि आं मोनसे RTIनि रिप्लाइ मोनदों ग्रिन बड'लेण्ड मिशन नामा ग्रिन बड'लेण्ड मिशनाव बे मिशननि डकुमेन्टारि फिल्म बानायनो 25 लाख ना मायबा मोनसे सासे मानसिनो होदों 25 लाखनि ग्रिन बड'लेण्ड मिशननि डकुमेन्टारि फिल्म बानायनो होदों नाथाय बर'नि जायफोर गेदेमा बिथराइ आफाद जा मोनसे माइलस्टोन बेनि सायाव बानायनो जात्रा गावनि सायाव बानायनो रुपनाथ ब्रह्मनि सायाव बानायनो उस्ताद कामिनी कुमार नार्जारिनि सायाव बानायनो कमल कुमार ब्रह्मनि सायाव बानायनो नीलेश्वर ब्रह्मनि सायाव बानायनो डकुमेन्टारि फिल्म बानायनो 10 लाखबो थाखा होदों नामा बिथाङा दि दिनै बर' सिनेमानि जौगानायनि बाथ्रा बुंदों स' बेफोरखौ साननायनि सम फैबाय दिनैनि सानखौ बेखायनो बर'फोरा टटेलि सानना लानांगौ बे फोथाय खेबस' सान बेनो सैथो आं बुंनायखौनो मानिनाङा बिजिरनानै नायग्रो फोथाय खेबस' सान नंगौना नङा जेब्ला बिजिरगोन अब्ला बयबो बुजिगोन प्रमद बर'आ मा होखो बर' हारिनो होनना बुंबाथाय फोथाय खेबस'बाय बर' हारिनो बेनो थेंक इउ दा लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नुबाय बेयो आंनि बुंनाय राव नङा नोंथांमोना गनाया बे नोंथांमोननि खोथा नाथाय साननांगौआ नों आरो आंहाबो दं बयहाबो दं आं बे फंसे बाथ्राखौल' बुंदों अब्ला एसेनोसै भिडिअआ बर' हारिया अरायबो जै जाथों गोजोनथोंसै